जोङो सिनसियारलि आवगायलांनो हागोन हारिनि स्वार्थखौ सिगाङाव दोननानै बेखौ बिजिरनानै नायनांगोन आरो UPPL हान्जानिफ्राय जोङो खौसे जानायाव मालाबाबो हेंथा नङा नाथाय बेखौ बबे फर्मुलाजों बोरैहाय खालामगोन आरो हारिनि स्वार्थ एबा ओनसोलनि स्वार्थखौ सिगाङाव दोनना बोरैहाय आवगायलांगोन बेखौ नोजोर होनांगोन बेवहाय गोबां माखासे साननांगौ दङ मानोना आगोलफ्रावबो बेबायदि माखासे इनिशियेटिभफोरखौ लादोंमोन मालाबा साक्सेस जानायखौ नुवाखै दा ओंखायनो बे इनिशियेटिभखौ जोङो बरायगोन नाथाय बेवहाय बोरैहाय जोङो सिनसियारलि आवगायलांनो हागोन हारिनि स्वार्थखौ सिगाङाव दोननानै बेखौ बिजिरनानै नायनांगोन आरो UPPL हान्जानिफ्राय जोङो खौसे जानायाव मालाबाबो हेंथा नङा नाथाय बेखौ बबे फर्मुलाजों बोरैहाय खालामगोन आरो हारिनि स्वार्थ एबा ओनसोलनि स्वार्थखौ सिगाङाव दोनना बोरैहाय आवगायलांगोन बेखौ नोजोर होनांगोन टाइम दङ दाबो जेब्लासिम इलेक्सन कड अफ कन्डाक्ट नाङा जोंहा एनाफ टाइम दङ आरो बै समसिम जोङो खामानि मावलांबाय थागोन